बेयाव नोङो 5,000सो मानसिया बाहागो लाफैबाय। जोबोद जोबोद साबायखर। मानगोनां रायजो राजाफोर, दिनैनि सानखौ जोङो मानो थाखाय फालिदों? जे जोङो दुलाराय बर' हारिया बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे दैदेननायजों जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन जे जोङो जाथि हिसाबै थांना थागोन, जोंनि सिनायथिखौ जों गोजोर खालामगोन, जोंनि हा हुखौ जों रैखाथि होगोन, जोंनि राव थुनलाइ हारिमु बेखौ जों लाखिगोन, बेखौ जों फोथांनानै लाखिगोन, जोंनि मिडियाम जोंनि राव जों रायज्लायगोन बेखौ बेंखनथाय होगोन। बिनि थाखाय जोंनो मा आसामाव थानानै जाया, आसामाव थानानै जों रैखाथि मोना, जोंनि हा हुआ रैखाथि जाया, जोंनि सिनायथिया गोजोर जाया, जोंनि हारिमुआ जोबस्रांलांगोन, जोङो मिडियाम हिसाबै जों फोथांनानै लाखिनो हानाय नङा। बेनिखायनो जोंनो आलादा हा दब्लाय नांगौ, आलादा हा दब्लाय। मानगोनां रायजोफोर, बर'फ्रा जोङो जाथि हिसाबै थांना थानो लुबैदों। माबायदि जाथि? बड'फाया जोंनो मोनसे सिमां होदों। बे सिमाङा जाहैबाय गेरेमसा बर' माहारि, गेरेमसा बर' माहारि। दा गेरेमसा बर' माहारि जानांगौ जायोबा राजनैतिक भाबै जोंखौ बेंखनथाय होनांगोन, जोंनो सुबिदा होनांगोन, रावखौ फोथांनायनि, हारिमुखौ लाखिनायनि, हा हुखौ रैखाथि होनायनि। नाथाय आसामाव थानानै जाया। बेनिखायनो जोङो दिनैहाय जाथि हिसाबै सिनायथि, बड'फाया बुंदोंमोन जोङो जाथि हिसाबै जोङो सिनायथि मोननांगोन। बुहुमनि जेखि खनायाव थायाथों मानो जोङो मा आं बर', आं बड'लेण्डनि होननानै जोङो सिनायथि लानो हानांगोन। मानोना जोङो सा सानजा भारताव गोजामसिन हारि, बयनिख्रुइबो गोजामसिन थागिबि हारि होननानै बुङोबा बे बर'फ्रानो। मानगोनां रायजो राजाफोर, गोबाङानो कनफिउज जायो दिनैबो बर'फोरनि गेजेराव। बर'फ्रा थारैनो जोङो माने गोदान नामा? नङा रायजो राजाफोर, गोजामसिन हारि, हाग्रा दानस्रांजेननाय, जिब जुनारजों दावहा नांनानै थाजेननाय हारि होननानै बुङोबा बे सा सानजा भारत। सा सानजाल' नङा, ओरैहाय नोङो बेंगलनिफ्राय लानानै, बिहारनिफ्राय लानानै, दिनै नेपालनिफ्राय लानानै, ओरै नोङो थाइलेण्ड, म्यानमार गासैखौबो लानानै बर' हारिया दिनैहाय बेसेबांबा गिदिर मोनसे हारि हिसाबै जोङो थांनानै दंमोन। मानगोनां रायजो राजाफोर, नोंथांमोना मालाबाबो गावखौ उन्दै होननानै साननानै लानो नाङा। नोंथांमोना मोनथिगौ, जुदि महाभारतआ जुदि सैथोमारब्ला, महाभारतनि बे कौरब पान्डबनि दावहाया जामारदोंमोनब्ला, थार ओंथियाव मोगथां मुलुगाव रामायण महाभारतआ जुदि जामारदोंमोनब्ला, बर'फ्राबो बै रामायण जुगनिफ्राय दङ, बर'फ्रा महाभारत जुगनिफ्राय दङ। मानगोनां रायजो राजाफोर, जुगा मोनब्रैनो, सैथो, त्रेता, दापर आरो दा कल्कि जुग बा कलि जुग सोलिगासिनो दङनो। खय हाजार बोसोरजों मोनसे जुग जायो रावबो बुंनो हाया। सोरबा बुंदों 3000 बोसोरजों मोनसे जुग, सोरबा बुंदों नोङो 1000 बोसोरजों मोनसे जुग। मानगोनां रायजो राजाफोर, बर'फोरनि गिबि राजा जाहैदोंनो महिरंग होननानै बुंदों, माइरं राजा। जाय राजानि मा होनदों दिनै जारिमिना मोनहासौजोबला, जारिमिन दङब्लाबो मोनसे समाव आहमफ्रा हाबफैनानै बे जोंनि ओनसोलनि जारिमिनफोरखौ हयथ' बै समाव सावजोबनानै नष्ट खालामनानै गावसिनि जारिमिनखौ लिरनानै लादों। जोंनो दा दिनैनि थारिखआवबो नोंथांमोना भालुकफुङाव थाङोबा अरुणाचलजों ओरै ससे हाबनानै नाय, मोनसे हाजो दं, माइरंनि हाजोनो बियो। बै महिरंग राजानिनो मोनसे माइरंनि गुदाम दिनैबो हाजो बायदि जानानै दं, खामनाय बायदि अबस्थायाव दङ। बै समनिफ्राय सैथो जुगनि समनि बे बाथ्रा बियो। नोरखासुरा नारखो बुदाङा जुदि नंमारगौब्ला, ना होमबा? नंमारगौब्ला नरकासुरनिनो फिसौआ नोङो कौरब पान्डबनि जानानै दावहा नांदोंमोननो। जुदि बान राजाया नंमारगौब्ला, बर' राजा मारब्ला, बान राजानि फिसाजो उषा देबीखौ नोङो मा श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ हाबा खालामदोंमोननो। दा होमबा नों नायनायसाय मानगोनां रायजोफोर, बे कौरब पान्डबनि दावहा, बे उषा देबीनि बाथ्रा, बान राजानि बाथ्राया नोङो दापर जुगनिनो। दा दापर जुगा खय हाजार बोसोर सिगां जाखो, कलि जुगा खय हाजार बोसोर सिगां बेयाव नोङो फैखो। दा जुदि बान राजाया बर' राजाबा जों बेसे गोजाम हारि, माइरं राजा महिरंग राजाया बर'ब्ला जों बेसे गोजाम हारि। दा होमबा जोंनिख्रुइ सिगांसिन सोर हारि दं बेयावलाय? जोंनिख्रुइ सिगांसिन सोर हारि दं? रावबो गैखाया।
बुहुम सृष्टि जाजेननायनिफ्राय जों दं होननानै बुङोब्ला लायोब्लाबो गोरोन्थि जाया मांग्रां रायजो राजाफोर बेबायदि गोजाम हारि आरो बेनिखायनो बे गोजाम हारिखायनो थागिबि हारिखायनो 1886 मायथाइयाव 1886 आव ब्रिटिशफ्रा बर'फोर थानाय ओनसोल बे नोङो थागिबि हारि थानाय ओनसोलखौ बै समाव बेंखननानै दोनदोंमोन जे बे हारिखौ डिस्टार्ब खालामनो मोना बे हारिया मा रावजोंबो डिस्टार्बबो खालामा रावखौबो रावनिबो डिस्टार्बखौबो सहाया बेनिखायनो बिसोर थानाय ओनसोलखौ बिथांमोना बेंखननानै दोनदोंमोन आयेननि गेजेरजों रावबो हा बायनो मोना बाव डिस्टार्ब खालामनो मोना आवग्रिनो मोना आरो बेबायदिनो भारत उदांस्रिनि उनाव गपिनाथ बरदलैया आसामनि चिफ मिनिस्टार जाजेननाय लोगो लोगो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बेयाव दानानै होदोंमोन ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बै 1886 ब्रिटिशनि जेखौ बेंनानै दोनदोंमोन ब्रिटिशफ्रा बे एखे हाखौनो उदांस्रि भारताव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दानानै होनाय जादों बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिनो संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा गासै 32था ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौसो जों बड'लेण्ड बिदों रायजो राजाफोर रावनिबो हाखौ बियाखै जोङो गोरोन्थि दाखालाम गोरोन्थि दाबुजि रावनिबो हाखौ बियाखै जायखौ ब्रिटिशफ्रा बेंनानै दोनदोंमोन दा मा नों नायदो मांग्रां रायजोफोर बिटिसिनि सिङावसो जोंहा लकेल सेल्फ गभर्नमेन्ट थानायखाय एसे एनै माखासे सुबिदाखौ लानो हाबाय सनितपुर जिल्लायाव नों नायदो बर' मिडियामा दिनै थैनायनि अबस्थायाव मानोना बिथांमोना मा हाग्रा ओनसोलनि बे हानि मोनथाय मोनाखै जायनि थाखाय स्कुला प्रभिन्सियेलाइज जाया स्कुला प्रभिन्सियेलाइज जाला नालाय बिमा बिफाया नोङो मा जायखि मिडियामाव फराया नोङो लेखा रोंथोंसै गुबुन मिडियामाव फोरोंहैबाय बर' मिडियामा थैलांबाय नगाव जिल्लायाव थांनाय बोसोराव क्लास 10 आव सासेल' लास्ट स्टुडेन्ट दंमोन बियो थांनाय बोसोराव मेट्रिक होनाय लोगो लोगोनो नगाव जिल्लायाव बर' मिडियाम गैलिया मानगोनां रायजो राजाफोर नगाव जिल्लायाव गैलिया मरिगाव जिल्लायाव एकदम थैलांहां अबस्था बे बोसोरसे बोसोरनैयावनो मरिगाव जिल्लायाव बर' मिडियामा जोबसिगोन बै साउथ कामरुपाव जोबसिगोन गवालपारायाव जोबलांनाय लामायाव सनितपुर जिल्लायाव गैलिया लखिमपुराव गैलिया धेमाजिफ्राव गैलिया होमबा जोङो जाथि हिसाबै थांना थानो नागिरनायनि बाथ्रा बुंदों बर'फाया गेरेमसा बर' माहारि दानायनि बाथ्रा बुंदों खिन्थु नोङो मा दिनै जाथिया सेबलांगोन मानो मिडियामा गैलिया रावा थैलांगोन जाथि हिसाबै थांना थानोबा रावा थांना थानांगोन रावा थांना थानोबा मिडियामा थांना थानांगोन मिडियामानो गैलाबा गाबोन जाथिया बोरै थागोन रावा बोरै थांगोन रावा थाङाबा जाथिया बोरै थांगोन हारिमुवा बोरै थागोन दा बे बिराद गिदिर मोनसे कुइसन जादों मानगोनां रायजो राजाफोर बेनिखायनो दिनैनि बे बड'लेण्ड डिमान्ड डे बड'लेण्ड दाबिनाय जे सान बे सानाव जों समायखिरा लानांगोन जोंनि बे बिटिसिआव थानाय मोनब्रै जिल्लानि रायजो राजाफोरनि गोहो बोलो बिथांमोननि जस होस बे जुदि गोमालाङोबा गाबोन बै बायजोआव थानाय जायफ्रा बड'लेण्डआव नोङो मा बड'लेण्ड सिमानि बायजोआव बुरलुंबुथुरनि साहा होनदों खोलानि बर' रायजो राजाफ्रा गोसो बोलो गासैबो बायग्लिजोबनानै मानसि हिसाबैल' थांनानै थाथोंसै होननानै बिथांमोना सानगोन बेनिखायनो दिनैनि बे बड'लेण्ड दाबिनाय सानाव जोङो समायखिरा लानांगोन बड'फानि जे सिमां सान्थौ आरो सानस्रिनि बाथ्रा गाव थैनायाव जेबो दाहा गैया नाथाय गावजों लेखा बिनि सान्थौ सानस्रिया थैफालाङोबा सिफुंखौहाय दाहा थागोन होननाय बाथ्राया बेनिखायनो मानगोनां रायजोफोर दिनै जोङो रावखौ फोथांनायनि थाखाय आन्दलना नांथारगोन मिडियाम फोथांनायनि थाखाय आन्दलना नांथारगोन हारिमु लाखिनायनि थाखाय जायखिजाया थासारियावनो हारिमु लाखिनो थाखाय आन्दलना नांथारगोन जेरावखि संसार जाया गुवाहाटीयावनो था क'क्राझारावनो था बङाइयावनो था बहाबानो था नोङो बड'लेण्डनि बायजोआवनो था इन्डियानि बायजोआवनो थां नोङो बर' हिसाबै नोङो गावनो गाव सिनायथि लानांगोन सिनायथिखौ नों लायाबा सोरबाया लाखिनाय नङा मानगोनां रायजो राजाफोर बेखायनो दिनैनि नैबे थिरांथानि सान बियो थिरांथानि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ थिरांथा लादोंमोन जे जोङो जाथिखौ सिनायथि होगोन जाथि हिसाबै थांना थागोन जोङो मा गेरेमसा बर' माहारि दागोन आरो गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जोङो बड'लेण्डखौ नांथारगोन दा मानगोनां रायजोफोर सम सम बिदिनो गोबां बायदिसिना बाथ्रा मालायखौ नंलिया जोंनियानो जायफ्रा आन्दलन खालामनानै फैबाय जायफ्रा नोङो मा सोरनिबा सुथुरनि गुलिया सोरनिबा सुथुरनि जिलिदा सोरनियावबा नाङोबा बे आंनावनो नांग्रोथों जोंनि बर' बिमा रायजो राजानियाव दा नांथों बेबायदि होननानै दावहा नांबोनाय
गुलि अरनानै समायखिरा लानाय बे मानसिफ्रासो दिनै मा होननो नागिरो बड'लेण्डआ जायानो बड'लेण्डआ अबास्तबनो मानगोनां रायजो राजाफोर 40 बोसोरनि उनाव जागोननो फैयै फैयै दाखालि मा होनफैलायखो बड'लेण्डआ मानो क्राइटेरिया गैयानो बड'लेण्ड मोननायनि बड'लेण्डआव आइएस गैया बड'फोरनियाव आइएस गैयानो आइपिएस गैयानो इनफ्रास्ट्राक्चार गैयानो मानगोनां रायजोफोर बिनिख्रुइ दुखुनांथावसिन मा थागोन फालाय दिनै भारत सरकारा बुंनो हायाखै बड'लेण्ड जाया होननानै भारत सरकारा जायखिजाया गभर्नमेन्ट फैयाथों मानो सिगाङाव कंग्रेस गभर्नमेन्टमोन दा बीजेपी गभर्नमेन्टमोन राजनाथ सिंहआ दाखालि खननै रायज्लायनायाव थाबाय बड'लेण्ड होनो हाया बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना होननानै बुंनो हायाखै बिथांमोना बुंदों जुक्तियाव जेनजोब्बाय आर्गुमेन्टआव जेनबाय लजिकआव जेनबाय बड'लेण्डखौ जोंनो मानो नांगौ बे बाथ्राखौ बिथांमोना दिनैहाय हारायै मेलेमै थैयै मेलेमै बुजिजोब्बाय खालि बिथांमोना बुंदों जे मानो जोंनाव जेबो पलिसि गैथ'आ पलिसि देनां जुदि जायोबा सेपारेट स्टेटखौ साननाय जागोन होनाय जागोन बिथांमोना बेबायदिसो बुंनो बाध्य जाफैदों नाथाय भारत सरकार जाय भारत सरकारा होग्राया बिथांमोना बे होग्रा मानसिफ्रानो दिनै जाया मोना होननो बुंनो हायाखै जोंनि मानसियासो दिनै क्राइटेरिया गैया बे जाथावा अबास्तब 40 बोसोर नांगोन बायदिसिना बाथ्रा जों कुइसन खालामनो लुबैदों बिथांमोनखौ बै नागालेण्डआ माबायदिमोन फालाय जेला नागालेण्ड जायो बिथांमोनाव साबैसे आइएस अफिसार दंमोन क्राइटेरिया बेसेबां दंमोन इनफ्रास्ट्राक्चारा माबायदिमोन मेघालया माबायदिमोन मिज'रामा माबायदिमोन बै अरुणाचला माबायदिमोन जोंनि बायदिनो गैयामोन बिथां आइएस अफिसार आइपिएस अफिसार इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन बोरै मोनखो बिसोरलाय बोरै जाखो सुबुं अनजिमाखौ नायोबा बर'फोरना बे मोनथाम मोनब्रै स्टेटजों ज' खालामबाबो जोंनिया सुबुं अनजिमाया बारा जायो बोरै मोनखो बिसोरो क्राइटेरिया गैयानि बाथ्रा बोरै मोननो हादों दिनै मोनखांनानै मालाय बानायनानै लाबाय गावसोर बानायनानै लाबाय होमबा बिथांमोननि जाय बिथाङा बुंबाय बिटिसिनि चिफ बिथाङा जे क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननो हाया जाथावा 40 बोसोर नांगोन इनफ्रास्ट्राक्चार गैया मा बाथ्रा बेलाय बे 15 बोसोराव बे 17 बोसोराव इनफ्रास्ट्राक्चारखौ मानो बानायदिया मानो सासेबो आइएस अफिसार आइपिएस अफिसार मानो बानायनानै लानो हादिया दायखौ सोरनाव होनो नागिरदों मानगोनां रायजो राजाफोर